अरुणाचल थांगासिनो दं लोगोफोर ब्रादार नानायनि स्टुडिअ'आवहाय फार्स्ट टाइम आंनि गस्पेल मेथाइ जागोन जास्ट दिनै डेम' खननो थांगोन आरोना थ' लोगोफोर जों दायो थांगासिनो दं आरोना नायलांदो नै लामाखौ थ' जों फाइनालि सफैबाय नैबेनो बिल्डिंआ अरुणाचल क्रिस्टियान फराम होननाय मोनसे अफिस दङ बेनि खाथियावनो जायगानि नामखौ पापुनाला होनो इटानगरनिफ्राय ओरै सानजा फैनांगोन आरो थ' फाइनालि जों सफैबाय स्टुडिअ'नि नामा जादों अन रेकर्ड स्टुडिअ'नो ब्रादार नानाया सालायो बेखौ बिथांनिनो स्टुडिअ' जों सफैबाय नायलांदो आरोना फार्स्ट टाइम दै खनफेराखै स्टुडिअ'आ नै बिदि सिङावहाय सारमोना एसे सेटिं खालामगासिनो माबायदि खालामनांगौ हारसिं थानो लाबाय मानसिफोरा रोखोमसे मेगननि मोदै रानलांनो रोङा गोरबोनि दाहाफ्रा हारसिं गोमोरनानै थाङा थ' लोगोफोर दायो मेथाइखौ खनखांबाय डेम' खनखांबाय डाबिंनि थाखाय सानसे फैबावनांगोन आरोना मेथाइखौ नेनानै थादो मेथाइखौ आंनि बिलिग्राम बसुमतारी इउटुब चेनेलावनो खोनानो मोनगोन मेथाइआ जाहैबाय आमाइ नमेल लिरनाय नमेल सिंह बरगयारी बिथाङा गावनो लिरदों गावनो सुर होदों आसा खालामो बयबो आंखौ अनसायगोन मेथाइखौ अननानै नेनानै थादो थेंक इउ बाय